बे जोंनि बान्दोआ 83 निफ्राय फाउन्डेसन जादोंमोन दिनैलागै 40 बोसोरसो जाबाय दिनै कमप्लिट गैया आनकमप्लिट रावबो जोंखौ नायसनफैयाखै दिनैसो जोंने सार इउजि ब्रह्म बिथाङा जोंखौ खोथा होबाय जों रायजोफ्रा बिराद मोजां मोनबाय हामबाय होनदों बिथांखौ जाहाथे बेखौ गोसोआव लानानै बिथाङा जाहाथे मावलाङो बेनो जोंनि खावलायनाय आरो साननायफ्रा सार नोंथांमोननि बे सान्थिपुर निज्लागुरि स्लुइस गेटखौ नायफैनानै रायजो राजाफोरजों सावरायलायनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन ना दा इलेक्सननि बोथोर आं इलेक्सन केम्पेइनाव थाबायगासिनो दङमोन खिन्थु बे समाव निज्लागुरि बान्दो कमिटिनिफ्राय मोनसे खावलायनाय फैदों जेखौ नायलांनांगौ नायनो फैदों बाहाय मोनसे स्लुइस गेट बानायनाय दंमोन आरो बे स्लुइस गेटआव बै आगोलनि सरकारनि समाव बानायदों खिन्थु मा जादों बेहाय खुनु एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल गैया आरो बे एसे फ्रड केसाव गोलैनानै बे केसा दा हाइकर्टआव पेन्डिं जानानै दं दा जायनि थाखाय स्लुइस गेट मावग्रा कन्ट्रेक्टरफ्रा खुनु बिल मोननो हाया गरसेबो आरो बिल मोनैनि थाखाय कन्ट्रेक्टरफ्रा कमप्लिट खालामाखिसै खामानिखौ बेनि थाखाय बे ओनसोलनि मानसिफ्रा साफार जादों दा बियो बे बिपिएफनिनो 17 बोसोर सम सासनकालनिनो समायनि खोथा आरो दा खुनु एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल गैयामोन खिन्थु फेक एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल दिहुननानै खामानिखौ मावहोदों कन्ट्रेक्टरखौ दा कन्ट्रेक्टरा फासिनानै दङ दा बेवहाय मोनसे दाबि ओंखारदों मा एक्सटेनसन माखासे खामानि मावनांगौ बेखौ जों दा रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों मा बिटिसि चिफजों रायज्लायनानै बे एक्सटेनसनखौ मावनो हायो नामा बेखौ बिथाङा नायगोन आरो लोगोसेयैनो दिनै बाहाय बे निज्ला दै खुरखानायनि जेंना दं आं बेखौ नायबाय जे मथावरिनि गोनां जादों नङाबा बल्डार फिटसिंनि गोनां जादों आङो 2025-26 बिटिअ बर्ष बाहाय नाबार्डनिफ्राय जुदि आंनो फान्ड सेंसन होयो बा फान्डआ दाबो मोनाखै मोननाय मोनैनि सायाव सोनारगोन आरो मोनोब्ला आं बेवहायबो मोनसे प्रटेक्सननि बेबस्था लागोन आं बेखौ दिनै खोथा होदों आरो दिनै खुब मोजां मोनदों बान्दो कमिटिनि रायजो राजाफोरखौ आरो भाई लोगो मोननानै खुब मोजां मोनबाय आङो आरो बे ओनसोलखौ नायनानै जे मोनसे बिराद समायना रमायना पिकनिक स्पट मानसिफ्रा पिकनिक जाफैयो मायो दा लासैनो डेभेलप खालामनो हायोबा ओनसोलनि थाखायनो मोजां जागोन नोंथांमोननि फोसावदों मेल खालामनाय दिनै थुंगेगोन नोंथांमोननि बिजाथिया बेसेबांसो भट लाना देरहानो हागोन दा दिनैथ' थुंगेगोन खिन्थु जोङो दा गामि गामि हाबनाय न'खर न'खर हाबनाय एबार केम्पेइनखौ एसे आलादा रोखोमै खालामदों जों न'खर न'खर हाबदों थ' बेखौ नायोब्लाथ' बा 1 लाख क्रस खालामनांगौ जोंनि केन्डिडेटआ आरो दा कंग्रेसआ हयथ'बा 15,000 20,000 भट मोननो हागौ आरो बिपिएफआ बिदिनो 30-40,000नि गेजेराव भट मोननो हागौ आरो दा बेथ' आरो बाइ इलेक्सन मानसिफ्राबो गोसोआनो ओरैनोबाबो रुलिं पार्टिजोंनो दंखायोमोन खारन बेजोंथ' रावबो गभर्नमेन्टबो सोलायनो हाया गभर्नमेन्टबो सिफायनो हाया जाय देरहागोन बे दा सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआव जयेन जानानै डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन 13 थारिखआव माबायदि भट खालामनो लुबैदों 13 नभेम्बराव आं मोनसे खावलायो जे हाइस्ट पार्सेन्टेज जाहाथे पल जायो बाइ इलेक्सनबाबो खारन बाइ इलेक्सनाव भटफ्रा एसे खम जानो नागिरो खिन्थु दा 100% जुदि पलिं जायो 100%थ' जाया खिन्थु 97-98% जुदि पलिं जायोबा मोजां जायो बयबो न'निफ्राय ओंखारलांनांगौ भट हैनांगौ आरो बाइ इलेक्सनबाबो जोबोद माने गुरुत्त' होनानै बे इलेक्सनखौ बयबो भट हैनो थांबा मोजां आरो जायफ्रानाखि निउ भटार्स बिथांमोना बांसिनैनो भट होयो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर 18 बोसोरनि बैसो मोनजेननाय मानसिफोर बिसोर बहुत भट होयो आरो बिसोरनो डिसाइड खालामो भटखौ सोर बांसिन मोनगोन मोना थ' जायफ्रानाखि फुराना जे भटार बिसोर एसे बानाय फैयो सोरबा सोरबा बेसेबां होबावनो आरो न'निफ्राय गोजान थांनानै भट हैनांगौबा खुब बाग्रा जायो दाना बानो नाङा बयबो जाहाथे न'निफ्राय ओंखारलाङो ज' ओंखारलांनांगौ थांनाय फैनायनि बेबस्था हयथ' जेराव गोजानथार बेहायथ' एसे बेबस्था खालामनायानो जागोन खिन्थु भटखौ होनानै गावबागाव गणतान्त्रिक अधिकारखौ जोङो साब्यस्त खालामनांगौ आं बेखौनो खावलायबाय